एकर्ड स्पिरिटजों NDFB फोरनि केसा उइद्र जाजोबनांगौमोन। प्रमद बर'आ बिथाङा गाव पावाराव फैयोब्ला 5 लाख साख्रि होगोन होनदोंमोन, सासेबो साख्रि होआखै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसानो मासाव 2,500 होनाय खोथा दंमोन। थांखिनिफ्राय प्रमद आदाया दोरोदलांबाय। फाउन्डार इउपिफोरखौ अपमान खालामदों। प्रमद बर' हाटाव BTC बासाव बियो गयबारिनिफ्रायनो जागायगोन। बे एकर्ड स्पिरिटखौ बुंला। बिथांमोना मामा अमा फिसिनाय अबा सोरां बिथांखि जेराव एकर्डआव जेबो लोब्बा गैया बे खोथाखौ लानानै बिथांमोना बेस्थ' जागासिनो दङ। गयबारि ब्लक आरो गरेस्वर ब्लक मोननैबो ब्लक लोगो नांनानै गयबारि ब्लकआव दिनै ग्रेट मास जयनिं हाबाफारि। बे हाबाफारियाव जोंनि BPF दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि BTCनि बारग' चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बिथांनि नुजानायावनो दिनै गयबारि आरो गरेस्वर ब्लक मोननैजों लोगो नांनानै 5,000निफ्रायबो बांसिन UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा जयेन जागोन। दा जोङो गयबारि ब्लक गयबारि समस्तिनि सिङावनो दङ। दा मानाव गेदेर आदा प्रमद बर' बिथांनि समस्तियावनो दिनै फ्राय 10,000नि खाथियाव बाव मानसिफ्रा लोब लोब मानसिनि दैबाना जादों। बिनि इंगिता मा? बिनि इंगिता बेनो जे दिनै गयबारि समस्तियावनो मानाव गेदेर प्रमद बर' आदानि समस्तियावनो हाजार मानसिफ्रा लोब लोब फैनानै BPF दलाव जगदान जादों। बिनि खारना मा? जे प्रमद बर'नि सायाव गोजोननाय गैया। प्रमद बर'आ आवगाय एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव जि बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ टटेलि बावगारनानै बियो दा गुबुन जाबाय। दा फरायसाफोरनि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला, रायजो राजानि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला, फोरोंगिरिफोरनि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला। टटेलि बिथाङा फेलार जाबाय। दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ चिफ बानायफिननो BPF दोलोखौ पावार लाबोफिननो थाखाय दिनै गयबारि समस्तिनि मोनफ्रोमबो साहा दखानाव लामायाव गुबुन जायगायाव सरसा जागासिनो दङ। दा ओंखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों जायफोर दिनै 5,000निफ्रायबो बांसिन गयबारि समस्ति आरो गरेस्वर ब्लकनिफ्राय जोंनि BPF दोलोआव जयेन जागोन बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय। जोंजों मिलायनानै जों BTC बासायनांगोन। प्रमद बर' हाटाव BTC बासाव बियो गयबारिनिफ्रायनो जागायगोन। जयन्त बसुमतारी आदाया एबसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन आरो आं एबसुनि सासे फिसा मावथिमोन। बिथाङा आंखौ सानसे बुंदोंमोन, कास्टम नोंनाव हारिखौ दैदेननो हानाय नोंनाव केपासिटि दङ, नों जातिखौ सानसे दैदेननो नांगोन होननानै जयन्त बसुमतारीनो आंखौ आशीर्बाद होदोंमोन। दिनै बिथाङा UPPLआव थानानै आं BPFआव थानानै जुदि बिथाङा आंखौ गाज्रि मोनोब्ला बे बिथांनि खोथा। नाथाय सानसे समाव जयन्त बसुमतारीया आंखौ बुंदोंमोन एबसुआव नोंसोरबादि दैदेनगिरिया फैनायनि थाखाय जों गोग्गानाय मोनो होननानै मोनसे समाव बे बुंदोंमोन। आंखौ बियो बुंदोंमोन जे नोंसोरनो हारिखौ दैदेननांगोन होननानै मोनसे समाव। दा 5 बोसोरनि सिगां आं मामोन, 5 बोसोरनि उनाव आं मा जाखो? दा आंथ' कास्टमानो कास्टम दङ। दा ओंखायनो बिथांमोना जेखि बुंबाय थाथों। आंनि आफाया क'क्राझारनि, आइया बाक्सानि। आङो गुबुन खारननि थाखाय बेलेगाव थानानै देरनानै लावनाय। नाथाय पियरलि बिथांमोना जेखि बुंबाय थाथों। नाथाय आंनि आफाया क'क्राझारनि, आंनि लिगेसि दाथाया क'क्राझारनि। आदा प्रमद बर'आ बिथाङा गाव पावाराव फैयोब्ला 5 लाख साख्रि होगोन होनदोंमोन, सासेबो साख्रि होआखै। गाव प्रमद बर'आ चिफ जायोब्ला जाय फिल्म इन्डास्ट्रि बा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोननि थाखाय आदा फैलानाव सों 40टा समस्तियाव 40टा सिनेमा हल लुनाय खोथा दंमोन। आदा प्रमदआ गंसेबो लुवाखै। जाय फुटबल गेलेनानै मोजां मोनो लाइमोनफोरनि थाखाय 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम लुनाय खोथा दंमोन, मानो लुवासै? दिनै एकर्ड स्पिरिटखौ आदा प्रमदआ बुंला। एकर्ड स्पिरिटखौ आदा प्रमदआ बुंला। बर्मानि रायजो राजाखौ मानो थगायनांगौ? उपेन्द्रनाथ ब्रह्म मुंनि नामाव बर्मायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि लुनायनि खोथा दंमोन, 3 बोसोराव मानो लुवाखै? उदालगुरिनि रायजो राजाखौ NIT मोनबाय होननानै थांनाय BTC इलेक्सनाव भट बिदोंमोन। दिनै BTC इलेक्सना फ्राय 3 बोसोरनि बारबाय। नाथाय उदालगुरिनि रायजो राजानो NIT लुनानै होनो हायासै। उदालगुरिनि रायजो राजाखौ थगायबाय। दिनै एकर्ड स्पिरिटजों NDFB फोरनि केसा उइद्र जाजोबनांगौमोन। मानो जेनेरेल एमनेस्टि मोनासै NDFB मानो जेनेरेल एमनेस्टि मोनाखै? एकर्ड स्पिरिटनि खोथाखौ बुंला। भेन्सार स्कुलनि
फोरोंगिरिफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे एकर्ड स्पिरिटखौ बुंला बिथांमोना मामा अमा फिसिनाय अबा सोरां बिथांखि जेराव एकर्डआव जेबो लोब्बा गैया बे खोथाखौ लानानै बिथांमोना बेस्थ' जागासिनो दङ एकर्ड स्पिरिटनि खोथाखौ बिथांमोना बुंला ओंखायनो जों दिनै सिनायबाय जे बिथांमोना आवगाय एकर्ड जाखांनानै मा बुंदोंमोन आरो इलेक्सन समाव मा बुंदोंमोन नोंथांमोनहानो साखि दङ जे गाव शिफ्ट जायोब्ला जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कोटि फैसा होनाय खोथामोन नोंसोरो जुदि BTC ओनसोलनिबा नोंसोरबो 10 कोटि मोननांगौमोन नोंसोर मोनाखै नोंसोर मालाबा लोगो मोनबा सों 10 कोटियाव अबाव थांखो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसानो मासाव 2,500 होनाय खोथा दंमोन सासेबो फरायसाफ्रा मोनाखै दिनै फरायसाफ्रा खुद्रिसारनानै BPF दोलोआव जयेन जागासिनो दङ ओंखायनो जों दिनै प्रमोद बर' हाटाव BTC बासाव प्रमोद बर'आ नेक्स्ट 2025आव बोरैबा देरहायोना 16टा डिपार्टमेन्टखौथ' बे दिसपुरनो गथायबाय बाखि थानाय डिपार्टमेन्टखौबो बे दिसपुरनो गथायजोबगोन ओंखायनो प्रमोद बर' हाटाव BTC बासाव बे जोंनि स्ल'गान मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साहानि स्ल'गान आरो ओंखायनो जों नों आं मिलायनानै BTCआ जोंनि देश BTCखौ बासायनो नांगोन जोंनिफ्रा फाउन्डार इउपिएफोरखौ अपमान खालामदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बर' आदाया इउपिएफएलआ जि समाव पावाराव गैया बिराद कन्ट्रिबिउसन होबाय दिनै बिथांखौ इउपिएफएलनि नङा होननाया दुर्भाग्यजनक अपमान खालामदों दाखालि सालबारिनि कनक डाक्टर आदा हानिफ आली बा सिलाराय बसुमतारी आदामोना फाउन्डार मिरौ जिरौ इउपिएफएलखौ फोथांनाय दिनै बिथांमोनखौ इउपिएफएल नङा होनो नोंथांमोननि जिल्लानि जितेन मोसाहारि आरो प्रबिन दास बिथांमोनहा जि समाव प्रमोद बर'आ रङियाव थादों तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाजों जेबो लोब्बा गैया सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमोद बर'खौ गयबारि समस्तियाव सोदों प्रमोद बर'नि जाना खामानि मावदों दिनै बिथांमोनखौ इउपिएफएलनि नङा होननाया बै इउपिएफएलनि सोद्रोमाफोरखौ आरो सोर इउपिएफएलनि फाउन्डार बिथांमोनखौ अपमान खालामनाय जादों ओंखायनो बेबादि अपमान खालामनाया बिथांमोननि लोरबां आरो बिथांमोनहा गावखौनो माने मोजां नागरिक नङा गावसोरखौनो लोरबां होननानै फोरमायदों ओंखायनो जिखि दोलोआव थाया मानो जाय कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौ मान होलायनाया बे जोंनि साफा मानसिनि धोरोम आं सानो आमिनगावआव बिथांमोनहा जोंखौ सत बांसा जाहोदोंमोन जि सानहालागै बड'लेण्ड मोना जों सोमावसारलांगोन बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि गिबि मंख्लं सुजित नार्जारी बर'नि जिनाहारि खालामजानाय गेदेमा आइजो सान अखाफोरखौ साखि दोननानै जि सानसिम बड'लेण्ड मोना बड'लेण्ड संग्राम खालामगोन होननानै समायखिरा लाहोग्राया आदा प्रमोद दा दिनै बड'लेण्ड मोनबाय नामा गावसो खारदों जों खाराखै गावसो थांखिनिफ्राय दोरोदलांबाय आदा प्रमोदासो थांखिनिफ्राय दोरोदलांबाय दिनै इउपिएफएलआ एजेन्डा गैला इउपिएफएलजों सिथाबनानै थानाय माखासे आफादफोरा एजेन्डा गैला ओंखायनो दिनै थांखिनिफ्राय आदा प्रमोदासो दोरोदलांदों आदा प्रमोदा बुंदोंमोन कुनु दिन बर'नि जेंनाया जोबाबा MLA MP इभेन माने गामिनि गावबुरा MCLA जाया होनदोंमोन इभेन गामिनि गावबुरा जाया होनदोंमोन दिनै बर' हारिनि जेंनाया जोबा गारा गावसो शिफ्ट जाहैदों ओंखायनो जों थांखिनिफ्राय दोरोदाखै गावसो थांखिनिफ्राय दोरोदों जोंखौ समायखिरा लाहोनानै ओंखायनो दिनै आदा प्रमोद बर'आ जि खोथा बुंदोंमोन बिथाङा मावफुङाखै गाव बुंदोंमोन बर' हारिनि जेंना जोबाबा इलेक्सन गेलेया मानाव गेदेर हाग्रामा सारा बुंदोंमोन 5 बोसोर सिगांनि बे मानसिया बर' हारिनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आन्दलन खालामाखै शिफ्ट जानो थाखायसो आन्दलन खालामदों दिनै मानाव गेदेर हाग्रामा सार बुंनायाथ' बास्तबाव जाबायना बुं प्रमोद बर' आदाया आं बुङाखैमोन बर' हारिनि जेंना जोबागौ मानि आङो MLA इलेक्सन गेलेया MP गेलेया बुंनानै लालाय इउटुबावनो दङ दा ओंखायनो थांखिनिफ्राय प्रमोद आदाया दोरोदलांबाय थांखिनिफ्राय जों दोरोदाखै ओंखायनो नों आं मिलायनानै BTCखौ बासायगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव नों आं ज' जानानै जोंनि BTC जोंनि देशखौ जों बासायगोन थारैनो BTCखौ प्रमोद बर' बिथाङा फानमारदों नामा मानो फानाखै जानो फानबाय बियो दा बिथांनि नाजानाय मानाव गेदेर प्रमोद बर' आदानि दैदेननायावथ' 16टा डिपार्टमेन्टआ लांजाबाय मानाव गेदेर प्रमोद बर' शिफ्ट जानायनि उनावथ' जोंहा CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड साख्रि सोनो थाखाय दिनै मानाव गेदेर प्रमोद बर' शिफ्ट जानायनि थाखायनोथ' ना BTCआव 3 बोसोर जाबाय रावबो सासेबो साख्रि मोनाखै बे प्रमोद बर' शिफ्ट जानायनि थाखायनोथ' 16टा डिपार्टमेन्टआ लांबाय आरो नेक्स्ट बे थाबावनाय माखासे डिपार्टमेन्टआबो लांजाजोबगोन बेनि थाखाय जों साबधान जानो नांगोन बिथांमोननि आखुखा नाथाय रायजो राजाया थांखि लाबाय
ना बेखौ बार अखा दैया सान्दुं बार अखा दै रावखौबो होबथानो हाला इउ बे बेला जेसेबांखि पलिसि खालामा मानो जेसेबांखि पलिसि खालामा मानो रायजो राजानि गोरबोआव दा हाग्रामा महिलारि सार दं रायजो राजानि गोरबोआव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बिथांमोनहा नाजाब्लाबो हाला बारहुंखा फै अखा फै सार अन्थाइ फै हमथानो हाला रायजो राजाया दिनै जान्ज्रि खाफाबाय बिथांमोनहा गोरबोआव मा होनो प्रमद बर' हाथाव आरो बिटिसि बासावखौ गोरबोआव सोनानै लाबाय।